लोगोफोर नै जों दा मेडिकेलाव थांनो ओंखारदों। मेडिकेल थांदों। थालाय मेडिकेल थांनो ओंखारदों जोंहा। फैदो जाबाय। मा थांखो आइमोनहा? मोनैबाय दहायनो थाबायनो हागोन। बैनिफ्राय गाखोनो हागोन। ओइ आलथखानिफ्राय बे बाइक गाखोनायनि जुथि राजा जानानै बैयाव फैफिन फैयो आरो आलथाखायावलाय गोमोन गोजोन आलथाखायाव ओरैनो सानलामा एसे गिदिर गिदिर टेमफ्रि ना खन्ट्रि लागोन आं ससे नै जों दा थाबायबाय दं बाजारसे बेमारिया थाबायनो हालानो आबादा आलासि नाहर होनबा सायासिनल' लाङो मेडिकेल मोनबाय दासो मेडिकेल मोनफैबाय जों लोगोफोर बेसेयाव खनसे 20 टाका करे 10 टाका करे 10 टाका जाबाय माबा जों कता थांबाय दे Eh, bisa lihat ha? Harus nih pak. Salbari Medical. Ini, ini lah yang mungkin cuma. Langsung na? Langsung. Tapi yang senglang sih berapa? Farmasi. Mati sih berai. Ini sama nang pelana. No, isir pelai sih. Kivi. Biasa na? Dosa jadi kilo. Sir nasi na? Hah? Malah ada. Ini mau malah ada. Lah. Oh, ikut tang pelana. Oh, 2 kivi. Kamu kata? Ini sama nang pelana.
भिंडी की दाम भिंडी 35 जों दा गामिनि लामा मोनफैबाय लोगोफोर अलि फाननानै हरजाजोब्बाय बाजाराव खावै बान्दरखौ र' नोंहानाव बांसिन मोनदों आं हगारना होबावबायसो खावै पनिरखौनो र' दा गोरानखायसोलै ने गिसिबा माबा एकदम गस्लायाव नांलाजोबगौमोन हरलाय ओरैनो हरलाय खालारखौलाय मानो जों दा न' मोनफैनानै सावमिन बायनानै लाबोनायखौ दानसै कालार लाबोखादो दा खाखबदों आरो बेखौ जायगा खाखबदों आरो आंसो देख्लियाव माबासो दोनदों मा गोखै मोनदां हा हा लायगोन दे नोंना एकदम गोरनाखौ मोननांजोबदों हा हा मिरामिस सावमिन आरो फैबावदों मानो सिखारनो हायाखै खोमा होदों थानायखौ ada Itu mana dia? Lihat kau das. Enggak nih. Makai. Bermain dar alu. Terlap nih. Jeng, yang lain. Mana ya masa? Sini sini. Ada ini orasan sih. Dah. Bisa berdana. Bullshit. Menbar. Đừng hành bên mà bên đừng cho nó để hài ra con test đi ra đừng nó rất là gọi đi à